Brahmani Jai, Om Purna Parabrahma Jyoti Surni Jai, Om Borodev Devi Parama Jyoti Brahmani Swaha, Om Cute kenapa Maya? Bạn sinh sản sinh nhân đang. Không mình lại. Khát lại đi đứng ra. Đi đứng ra gần. Đi ra gần đó. Misti jangan sih ke busuk kuncian lah. ನೋಡಪ್ಪ ನಮ್ಮ ಕಡೆ ಹಪ್ಳ ಯಾವ ಥರ ದೊಡ್ಡದು ನಮ್ಮ ಫೇಸಿಂದ ಜಾಸ್ತಿ ದೊಡ್ಡದು ನಾಲ್ಕು ಬೇರೆ ಹಾಕ್ಸ್ಲೇ ಅಲ್ಲ ಬೆಳಸಿನಿ ಕೊಂತಾರ Ini mundung. ಶಾಲಾನು Kangkla बाजाराव ना लांफैबाय जोंहा लोगोफोरा ना बागान फैयो नास्रायखौ लानो नागिरदों Ada nurci. नै नास्राय लाबाय बै नास्रायनि सिलाखौ. औ बिदिखौ. बोरैथो मोनबोखो ओमफ्राय नोंलाय? मासेल' खुसिया बोरै बिदि सुना लाबाय बै माबाया बै बोखारलाय बेजों जाया नै बिजों जागोन नै बिजों बे नों औ थेवब्लाबो थां बामलु थबसा लानोसै फट' लालायगासिनो दखानाव एसे नै साहा लोंबाय मामिया जा जुस लोंबाय माजा ओमफ्राय नै मिस्टि जानोसै आरोना मिस्टि बिराद गोबावजों खनसे Misti jangan sih ke busuk kuncian lah. Bener loh singgah kan, ini singgah gue tahu. सिंग्राया जा फिसा आरोना नै लोगोफोर खुसिया जानोसै हाउ मेनु गाइस खुसिया होख्लायनोसै दिनै जानाया नै बिस्रा खायला फिथाइ सायगासिनो मोनसे जाजोब्बाय नै गालामबा खांख्रिखला थिथा केरेला गाबोन जानो मिरामिस नास्राय लोथौ जानोसै ओमफ्राय अन्थाइ बाजाब लायदोंमोन खुसियाजों जानोसै ओंखाम जानोसै नै लोगोफोर मोनाबाय आरोना खुसिया मोनबाय ना लोथौ बाथोन साननि ओंख्रि खुसिया जानोसै नोंना खांख्रिखलाजों नङालै नोंना बेनो नों खुसिया जाया ना आनैया खुसिया जाया Tomorrow. लोगोफोर बेरेफुंजानि खारफैदों जोंहा ने खारैया गोबथारसै एक्सारसाइस गेलेनो फैदों फिल्डआव गेलेनोसै आरोना नै लोगोफोर माइब्रा जाबाय ओमफ्राय गुगुनि ओमफ्राय अखा हाना होलायबाय आरोना नै हाबाय दं नै न'आव सफैबाय आरोना लोगोफोर जा अखा हागासिनो सानसे हागोन खोमा अखा खोरोमगासिनो ओमफ्राय थिबो लाबोबाय ओमफ्राय फुजानि माल एसे लाबोबावबाय आरोना है नै खामब्रेंगा बिफां नै अखा हानायखाय तारपाल होनो नागिरदों आरोना जयग फुजा होनो थाखाय नै जोंना बोरमाया लोगोफोर खारलांबायसो थांखो नै जोंना बोरमाया थांबाय
जा लिमोनद्राखा आरोना लोगोफोर खोबाय тоже пахнет. 이 문자 발심 사춘이한다. Abai, Rena lah. Video खालामदों. आबैमोन जिरायदों नै जोंनाव फैदों आरोना आबैमोना थैयार जागासिनो सानजानाय ओमफ्राय दा नै ओइलाय मालाय नै थैयार जागासिनो इयाव जैग' होग्राया Wow, limonra siapa? Jadi miथियैखौ मिथिनानै लानांगौखा मानियाव स्वाहा ओम देवी परम ज्योति ब्रह्मणि स्वाहा ओम सरस्वती ब्रह्मणि ओम स्वाहा ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा सरासर ब्रह्मनि जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि जय तथा जुगजों नखरा शांति जातिनि जय तथा जुगजों नखरा सुख शांति आरो शांति मुक्ति जातिनि जय 이거 어디야? 아래. 응, 그래. Apa update jersey deh kayak? Oh, udah bisa lah. Cái à bị mình nữa mới thể hiện sẽ nữa.
bele waru da nó गाइखेरसो आरोना जों साथामजों गाइखेर जों साथामजों गाइखेर ना गाइखेर गोथां जों साथामजों बाय जागासिनो ओमफ्राय ओरैहाय दङ माबानि आबैमोन Waktu sabnya dia kan santi kata mau idangnya aing kita mau ngap itu saudara pasang di kulit bos pas. Oh. Mas me. Ya. Mau nè nó cứ giật xin. Deh. Oh, sedih. ನೋಡಪ್ಪ ನಮ್ಮ ಕಡೆ ಹಪ್ಳ ಯಾವ ಥರ ದೊಡ್ಡದು ನಮ್ಮ ಫೇಸಿಂದ ಜಾಸ್ತಿ ದೊಡ್ಡದೈತೆ ಬೆಂಗಳೂರು ಸಿಬ್ ಬಾಯ್ ಬರೋಮ maนี่น้ำเบอร์มาลูกเพิร์ดอันนี้มันนอนดันเดินนะซึ่งเปิดมาเขาจึงพิงสกับใบนั้นดันเดินอันนี้จะใช้สกับมาในดอนนะจิงกี้มิงกี้หน้าหมาชนะจิงกี้มิงกี้จิงกี้มิงกี้ hòn thau ba thau cho na này mà này bật mày mà bật đi bật bật mày này được này đẹp liêu ổn này không phụ gạt đừng biết lại bị hình như phụ gạt đứt thiệt đẹp có thọc nó đốt Sonia ompray ang bajar na twins sawi na ni sasay sa cute na permaya